बर' हारिनि बयनिबो आंगो सानसुमै बारग' एमएलए खरेन्द्र बसुमतारीनि दिनै आद्या श्राद्ध। गोबाव सम एबसुनि, माखासे सम भिपिएससिनि आरो माखासे सम राजखान्थियाव गोसो होथाबना हाबा मावबोनाय खरेन्द्र बसुमतारीनि दिनै आद्या श्राद्ध। बर' समाज बर' हारिनि हाबा मावग्रा बड'लेण्ड सोमावसारनायनि मैखोम आरो गोख्रों दैदेनगिरि सानसुमै बारग' एमएलए खरेन्द्र बसुमतारीया बर' हारिनि बयनिबो आंगो। थांनाय 1958 मायथाइनि 1 फेब्रुवारि खालाराव बारग' एमएलए खरेन्द्र बसुमतारीया बे बुहुमाव आगान होजेनदोंमोन आरो फैयै फैयै 2022 मायथाइनि थांनाय 3 अक्ट'बराव बारग' एमएलए खरेन्द्र बसुमतारीया जोबथा हां बोयो। मख'जाथावदि बारग' एमएलए खरेन्द्र बसुमतारीया जिउ थांना थासान्दियाव बर' समाज आरो बर' हारिनि थाखाय गोबां हाबा मावदोंमोन। बेबायदिनो बर'नि माहारियारि आफाद एबसुआव गोबाव सम आफादगिरिनि बिबान लानानै बर' हारिखौ दैदेनो। बेनि उनाव भिपिएससिनि मासिगिरि जानानै समाजनि हाबा मावो। फानेरि आरो माजबार बियाबनिफ्राय एमएलए जानानै रायजो राजानि जौगानायनि हाबा मावो। नाथाय थांनाय अक्ट'बर दाननि 3 खालाराव जोबथा हां बोना बर' हारिनि गेजेराव बयखौबो दुखु नांहोयो बारग' एमएलए खरेन्द्र बसुमतारीया। बेखौनो दिनै एबसुआ गोबां दुखु बावदों आरो बारग' एमएलए खरेन्द्र बसुमतारीनि जिउमानि गोजोन हास्थायनानै सुबुं समाजाव होलांनाय बिहोमाखौ मान बावनो थाखाय मिरु एबसु, बानजाय आफाद आरो नखर जथायै बारग' एमएलए खरेन्द्र बसुमतारीनि आद्या श्राद्ध खुंदों। खुंफुंनो लानाय बे श्राद्धआवनो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, बिकेडब्लिउएससिनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिटिआरनि गोबां इएम एमसिएलएफोराबो बाहागो लाफैगोन। बेखौनो खुंफुंनो लानाय श्राद्धआव दान्दिसे सम बयबो बाहागो लाफैनानै सोरगोआरि जिउमानि गोजोननि थाखाय आरज गाबनायजों लोगोसे दुखुथिया नखरजों बाहागो लाफानो मिरु एबसुनिफ्राय बयखौबो खावलायहरदों।